खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 28 जुलाइ 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि डिमुआव गिथाव बाथाव सारअन्थाइ गावनायजों सासे आइजोआ जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन सानै आइजोआबो गोब्राब जोखोम जादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय मामुनि कामति आरो गुबुन सानै जोखोम जानाय आइजोफोरनि मुङा जाबाय टीना कामति आरो सम्पावती कामति। बे समाव बिसोरखौ डिमु मडेल फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गरसुक ओनसोलाव आसाम पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै 2 लाख रांनि नंखाय रांजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय बाबुल हुसेन। चिरां जिल्लायाव साखनद्रा ओंखारजेनबाय। गरम बोथोरनि साखनद्रा ओंखारजेनबाय। साखनद्राया गंसे न'खराव हाबनानै सासे 3 बोसोर बैसोनि गथ'खौ लांखार नाजादोंमोन, नाथाय लांखारनो हायासै। एकदमबारे माने बोखाबायमोन आरोखि। ओमफ्राय माबोरै नुसनानो बिमाया बेयाव खामानि मावदोंमोन। माने सिगांनिफ्रायनो जावबाय थादोंमोन होनबालाय सिरि सिरि जावबाय थादोंमोन। दा नै ओरैहाय माखासे न'खरनि मानसिफोर दङ, ओमफ्राय एसे फोरमायना हरदो। बियो सिगां सानसे फैखादों आदै, फैबाय बियो गन सोबाय, ओमफ्राय सानसे दिना जिरायबाय। सानसे दिना जिरायनानै नै उसुं जावफैनानै बियो गथ'खौ बरनबाय। बे गथ'आ गाबबाय नालाय आइदै आइदै होननानै बिमा मा जाखो होननानै नाहरबा माने गथ'खौ बरनलांनायखौ नुबाय। ओमफ्राय मा जाखो होनना हमलायलायना सेलायलायनाय नुबाय आरो आखाइया ग्लस गाननाय गोजा गोसोम, सिनाय मोनाखै मानसिखौ, मिथिया। आरो बिफाबो गैयामोन ना, खैला मैलावसो थांदोंमोन। आरो जामाइजो दंमोन, ओंख्रि संदोंमोन, ओंखाम संदोंमोन। आरो गावसोरथ' बिमा फिसा न'आवसो हाबनानै थानायमोन। दे एसे ओरैहाय खिथाहरदो बाजैयाबो माबोरैहाय जाया। आं बिसिना बबाय थानायावनो आथिं हमनानै बरन लांदों आरो, ओमफ्राय आं आखाइ हमनानै थाब्रं हमनानै बोबोफिननो मोनदों आरो। ओमफ्राय नुवासैबो मानसिखौबो, आखाइखौल' नुहुरदों। नों एसेबो थाल मोनथाराखै नामा जावदों होननानै? जेबो थाल मोनाखै। नोंनि सन्देहआवहाय जेनेबा बर'फोर दं नामा? दं नामा नुवासै, आखाइखौल' नुबाय। माने बिसोरो फुरा ड्रेसै फैदोंमोन ने? औ। दा लोगोफोर, नोंथांमोना मिथिनानै मोनबाय दिनै मोनायावहाय बिराद गिदिर जाथाय जानो थांदों नैबे न'खरावहाय। बस्था लालायना फैनाय बे बस्थाया जादों आरोखि। न'आथ' बेनो, ओमफ्राय ओरै फ्रायथ' हाग्रा गोजायानो, नै बे गासिबो हाग्रा गोजा। बे ओरैनो खारदों जानांगौ मोनायावहाय। ओमफ्राय जोंनियाथ' गामिया बै जाहैबाय। ओमफ्राय नै थाङोला माख्रा ब्रिज मोनहैयो। दा लोगोफोर, आङो नैबे न'खरावनो दंफैयोमोन, जोंनिनो गामि। ओमफ्राय जोंनिनो गामि चिरां डिस्ट्रिक्ट बिजनि सुबायजार नांदरबारि। नोंथांमोना खोनाखाबाय मा होनदों न'खरनिफ्रायनो, ओमफ्राय आङो दा थांनो ओंखारफिनबाय। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना दासानजे गोजान जायगायावसो जादों होननानै बियो बिराद गिदिर मोनसे जोङो जाथाय साननानै लानांगोन आरोखि। नोंथांमोननोहाय आङो नैबेखौनो फोरमायहरनो सानो, जेन'थे नोंथांमोनाबो सांग्रां जानानै थानो हायो। जोंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो सांग्रां जानानै थानो हायो, आं बेखौनो माने हास्थायो आरोखि। दा जोङो गुबुन गुबुन जायगायावसो खोनाबाय थादोंमोन साखनद्रा हाबनाय एबा सिखाव हाबनाय होननानै। दिनैहाय जोंनि गामियावनो जोङो खोनानो मोनबाय, एबा जोंनि मेगनजोंनो जोङो नुनो मोनबाय आरोखि। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि।